साफ्रोमबो जोंनि लिरगिरि नोंथांमोन आरो गासैबो बे समाव नुजाफैनो हानाय साफ्रोमबो बांग्रा नोंथांमोनखौ बे समाव दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा गासै जिल्लायावनो दिनैनि बे मोनाबिलि समाव मोनसे टर्च रेलि मोनसे हाबाफारि लानाय जादों। थांखिया बेनो दिनै जोङो बिटिआर ओनसोलाव एसेम्बलि सिटखौ जोङो 6टा जोङो मोनसे रिजार्भ खालामनानै दोननाय जोङो नुनो मोन्दों द्राफ्टआव। बेखौ जोङो डिमान्ड खालामदों, बेखौ बारायनानै दिनै 10टासिम बेखौ खालामहैनायखौ जोङो लुगैदों आरो बेखौनो जोङो डिमान्ड खालामदों। मोनसेया बिटिआर ओनसोलाव क'क्राझार लकसभाया एसटि रिजार्भ हिसाबै थाफिनबाय। बिनि थाखाय जों दुलाराय बर' फरायसा आफादा गोजोननाय फोरमायदों। फारसेथिं उदालगुरिखौ दरंजों सरजाबनानै जेनिखि जोंखौ मोनसे खैसार खालामनानै लकसभा एमपि सिटआव मोनसे लानानै थांनाय, बेखौ जोङो आरो मोनसे डिमान्ड खालामफिनदों। बेखौ जेरैखि जाया बिटिआर ओनसोलावनो उदालगुरि हिसाबै बेखौ लाखिनांगौ, उदालगुरि मुङै मोनसे लकसभा एमपि सिट बेखौ खालामनांगौ होननानै जोङो दिनै डिमान्ड खालामदों। आरो माखासे जेनिखि बिटिआर ओनसोलनि बायजोआव थानाय बर'फोरखौ राजनितिक मोनथायनिफ्राय बोफ्ला खालामजोबनानै फोरसा जोंनि बर' मानसिफोरखौ खालामजोबनानै, ट्राइबेल मानसिफोरखौ खालामजोबनानै जोंनि राजनितिक मोनथायखौ गैया खालामनानै होनो थाखाय आरो जोंनि जेनिखि थांखि बेखौ फोरसा खालामनानै होनायखौ जोङो नुनो मोन्दों। बेखायनो जेनिखि जायगाफ्राव जोंनि बर' मानसिफ्रा मैखोमै दङ, बै ओनसोलफोरखौ जोंनि बर' ओनसोलफोरखौ मैखोमै लाखिनानैनो जोंनि जेनिखि एमएलए जेनिखि एसेम्बलि सिट बेखौ लाखिनांगौखौ जोङो खावलायदों। जोङो नुदों गहपुर, बिश्वनाथ बै ओनसोलफोरथिं जोंनि बर' मानसिफोरखौ सेरला बेरला खालामजोबनाय, फोरसा खालामजोबनाय, जोंनि बर' मानसिखौ खुनु फेक्टर गैयै बे थासारिखौ खालामनायखौ जोङो नुनो मोन्दों। बेखायनो दिनै जोङो बे हाबाफारिखौ जोङो लानाय जादों। आरो बे हाबाफारिनि गेजेरजों जेरैखि जाया जोंनि जेनिखि थांखि, जोंनि जेनिखि लुगैनाय बेखौ जोङो मोनफुंनायखौ जोङो खावलायदों। आरो जोङो गाबोन दुलाराय बर' फरायसा आफादा इलेक्सन कमिसनारनि खाथिसिम मोनसे जोङो जेनिखि डिमान्ड, जोंनि डिमान्ड बेखौ जोङो गथायनाय जागोन।